खुलुमबाय बियो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं इन्डियान एम्बासिनि ड्राइभार दैमु ब्रह्ममोनखौ पाकिस्ताना हगारबाय। बडलेण्ड आरो बडलेण्डनि बायजोआव असमिया फरायथारनांगौनि गोनांथि गैया। हिमन्त बिश्व शर्माया GMCH आव COVID-19 टेस्ट लेब बेखेवदों। 11 साननि गेजेराव पेट्रलनि बेसेना 6.2 रां आरो डिजेलनि बेसेना 6.4 रां बांदों। जरहाटनि 3 पुलिस अफिसारफोरखौ सासपेन्ड खालामबाय। जख्लाबान्दायाव 4 गान्दा सिखारि हमदों। भारत चीन सिमनानि दाङाबाजियाव सान 20 भारतारि रौनिया मुंख्लं। दानिया आबुं रादाब। पाकिस्ताननि इस्लामाबादाव थानाय इन्डियान एम्बासिनि 2 मावफारियाखौ पाकिस्तान सोरखारा उदां खालामफिनबाय। बै 2 भारतारि एम्बासिनि सोद्रोमाफोरनि सासेया आसामनि दैमु ब्रह्म, गुबुन सासेखौ पाल सेल्वे दास होननानै मिथिनो हादों। दैमु ब्रह्मआ इस्लामाबादाव थानाय भारतनि हाइ कमिशनार मावख'नि ड्राइभार। भारतारि एम्बासिनि 2 सोद्रोमामोनखौ भारतारि थिउरियाफोरा लांखारदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला थांनाय समबारखालि दैमु ब्रह्म आरो पाल सेल्वे दासमोना गारि लाना ओंखारलांनानै गोबाव समसिम फैफिनैनि थाखाय थिउरियाफोरा लांखारनायनि एजार होनानै भारतआ गोख्रों नारसिननायनि उनाव पाकिस्ताना बिसोर 2खौ उदां खालामनानै होयो। लामायाव एक्सिडेन्ट खालामनायनि थाखाय दैमुमोनखौ एरेस्ट खालामनानै जेरा खालामनाय जादोंमोन होननानै पाकिस्ताना खेंफारथि होदों। मख'नो गोनांदि दैमु ब्रह्म आरो पाल सेल्वे दासमोनखौ जेरा खालामनायनि मुङाव पाकिस्ताना देहायारि साजा होनायजों लोगोसे मैला दै लोंहोदों होननानैबो अजद थिखांदों। आसाम सोरखार थांनाय 22 मे 2020 खालि गेजेट नटिफिकेशन फोसावनाय बायदियै आथिखालाव बडलेण्ड आरो बडलेण्डनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसाफोरा असमिया राव सोलोंथारनांगौ गैया। बेखौ नटिफिकेशननि पेरा 4 आव रोखायै लिरखानाय दं। बेनिखायनो बे आयदाखौ लानानै गोबां गिनांगौ गैया। मख'नो गोनांदि बे नटिफिकेशनखौ रायजो बेंगिरि जगदीश मुखियाबो मुंसाइ होखांबाय आरो गनायथि होबाय। लेजिस्लेचार ब्रान्चनिफ्राय फोसावनाय बे नटिफिकेशना आथिखालाव अरायजोर आयेन एबा खान्थि जानानै थाखाबाय। बबेखानि बे गासैबो बर' थुनलाइ आफाद आरो आगुनि BTC सोरखार आरो BPFनि नाजानायाव जाफुंदों होननानै बर' रेबग्रा जथुमा बुंनानै बाख्नायदों। आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिमायाव COVID-19 टेस्ट खालामग्रा 3थि लेब बेखेवदों। सावस्रि मन्थ्रिया दिनै बेखेवनाय लेबजों लोगोसे आसामा गं 22 COVID-19 लेबफोरखौ मोननो हाबाय। GMCआव दिनै आरोबाव गंसे COVID-19 लेब बेखेवबाय। GMCआव दिनै आरोबाव गंसे COVID-19 लेब बेखेवनायनि उनावनो सावस्रि मन्थ्रिया खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि गुवाहाटी नोगोरमायाव दिनैनिफ्राय रेपिड टेस्ट जागायबाय। आनजाद नायनायनि थाखाय नोगोरमानि मोन 12 जायगायाव थै लानाय जादों। बबेखानि दिनैनिफ्राय 27 जुननि गेजेराव गुवाहाटी नोगोरमायाव 50,000 टेस्ट खालामनाय जागोन। पुलिस बिफान आरो बास सालायग्राफोरखौबो टेस्ट खालामनाय जागोन होननानै सावस्रि मन्थ्रिया बुंदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो अलखदनि समावबो पेट्रल डिजेलनि बेसेना सानफ्रोमबो बांगासिनो आरो सरासनस्रा रायजोफोरा बेनि बिबानखौ लानांगासिनो दं। नोजोरथावदि थांनाय 11 साननि गेजेराव पेट्रलनि बेसेना 6 रां 9 फैसा आरो डिजेलनि बेसेना 6 रां 8 फैसा बांबाय। दिनैनि सानाव आसामाव पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 82 रां 57 फैसा आरो डिजेलनि बेसेना 75 रां 9 फैसासिम सौहैबाय। मख'नो गोनांदि दैबाना बोहैबोनाय बादि पेट्रल डिजेलनि बेसेना बांनायनि जुनै गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि बेसेनाबो बांनो हागौ होननानै सन्देह खालामदों। बबेखानि सिगाङावनो अजद होनाय पेट्रल डिजेलनि भेटखौ गोख्रैनो बोखारनानै लायाब्ला सरासनस्रा रायजोफोरा बेसेन बांग्लाबनायनि गोबांथार जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। जरहाटनि सासे लाइमोना पुलिसनि जिम्मायाव जिउ गोमानाय जाथायखौ लोब्बा लानानै सासे SDPOजों लोगोसे 3 पुलिस अफिसारफोरखौ मंगलबारखालि सासपेन्ड खालामबाय।
बै साथाम अफिसारफोरा जादों तिताबरनि SDPO AK हजाय, बरहाट्ला थानानि OC मिन्टु गगৈ आरो बगाजान आउटपस्टनि ICO गपाल दले। मख'नो गोनांदि बरहाट्ला ओनसोलनि 33 बोसोर बैसोनि जयन्त बरा मुंनि सासे लाइमोनखौ रबिबारखालि हराव आर्मि आरो आसाम पुलिसनि जथाय टीमआ हमना लांदोंमोन। नाथाय समबारखालि फुङाव जयन्त बरानि गोथै सह बोखांनो हायो आरो बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोयो। आसामनि आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बरानि दैदेननायाव मन्त्रि जगेन महन आरो जरहाटनि MP तपन गगैमोननि टीमआ जयन्त बरानि न'आव थाङो आरो खहा जाफुंनायनि थाखाय 6 लाख रां अनसुंथाइ फोसावो। बबेखानि जयन्त बरानि नखरनि सासे सुबुंखौ सोरखारि साख्रियाव थिसनगोन होननानैबो खोथा होबोयो मन्थ्रिफोरनि टीमआ। बेनि अनगायैबो बे जाथायखौ आसामनि रिभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्टनि कमिसनार सेक्रेटारि ललित गगैनि दैदेननाया गोजौ थाखोनि नायबिजिरगोन होननानैबो मन्थ्रिनि टीमआ फोसावदों। बेनि सिगां बे जाथायखौ एडिशनेल DC तपन गहायनि दैदेननायाव नायबिजिरगोन होननानै जरहाटनि DC रशनी A करितिया फोसावदोंमोन। जख्लाबान्दा आरो नगाव पुलिसआ जथाय अपारेसन खालामनानै जख्लाबान्दानिफ्राय 4 गान्दा सिखारिफोरखौ हमदों। हमजानाय 4 गान्दा सिखारिफोरखौ हावराघाटनि कांबुरहा तकबी आरो हेनारी इंटी, कामपुर खाथियातलनि जेमिर आली आरो कलियाबरनि बाबुल आली होननानै सिनायथि होदों। रिपर्टनि बादिब्ला बाबुल आलीनि न'निफ्राय गंसे राइफल आरो थरबा गोगो गुलिखौ पुलिसआ बोखांनो हादों। बिसोर 4बो लोगो नांनानै काजिरङा माहारियारि हाग्रामायाव गान्दा सिखार खालामनो खाबु लागासिनो दंमोन। बबेखानि जेमिर आरो बाबुलमोना गान्दा सिखार खालामनायनि दायाव सिगांबो पुलिसजों हमजाखांबायमोन होननानै मिथिनो मोन्दों। भारत-चीन सिमनानि गलवान खाथिनि खाथियाव जानाय दाङाबाजियाव सा 20 भारतारि रौनिया मुंख्लं जायो। बे दाङाबाजिजों लोब्बा गोनां सा 43 चीननि रौनियाखौ भारतारि रौनिया आवग्रिनानै दोनदों। सुलुंनि बादिब्ला समबारनि मोनाबिलि समाव लादाखनि गलवान खाथियाव भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव गोख्रों दाङाबाजि जायो। जाउनाव सा 20 भारतारि रौनिया मुंख्लं जानायनि अनगायैबो गोबां रौनियाया गोब्राब जखम जानाङो। बेराफारसेथिं भारत आरो चीननि रौनियानि गेजेराव जानाय बे दाङाबाजिनि सायाव फिनजाथाय होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।